फरायसा समावनो गावनि जिउ राहा दानायखौ अराय सिगाङाव दोननानै खामानिखौ मावलांनो नाजानांगौ। फरायसाफ्रा जि समाव गावनि जिउ राहाखौ दानानै लानांगौ बे समाव फरायसाफ्रा गावनि समखौ ओरैनो हगार हरनाङा। मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि रोमदोन बसुमतारी दिनै सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो सिमेन्ट सापुरि फरायसालिमा बर' फरायसा थुनलाइयारि आफाद, सिमेन्ट सापुरि फरायसालिमा बर' फरायसा थुनलाइयारि आफाद, सिमेन्ट सापुरि गोजौसिन गेजेर फरायसालि, सिमेन्ट सापुरि गोजौसिन गेजेर कमार्स फरायसालि, पश्चिम जनाय गोजौसिन गेजेरारि फरायसालि, देखाफान लोगोसे पश्चिम जनाय फरायसालिमानि जथायै बानजायनायाव दिनै खुंगा 22थि फरायसालिमा थाखो बर' फरायसा जथुम्मा 2023 खौ दिनै सिमेन्ट सापुरि गोजौसिन गेजेरारि फरायसालियाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारि लानानै गाजा गोमजायै खुंफुंनाय जायो। हाबाफारि बायदियै सिमेन्ट सापुरि फरायसालिमा बर' फरायसा थुनलाइयारि आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो सिमेन्ट सापुरि फरायसालिमा बर' फरायसा थुनलाइयारि आफादनि आफादगिरि सुबिराम बसुमतारी। फिरफिला बिरहोनाय हाबाफारिखौ मावफुंखांनायनि उनाव सिमेन्ट सापुरि फरायसालिमा बर' फरायसा थुनलाइयारि आफादनि 8थि बिसान गेरेमसा लाइसिखौ बेखेवनानै होयो सिमेन्ट सापुरिनि बर' बिफाननि बिबुंगोरा दनेश्वर नार्जारी। दिनैनि बे हाबाफारियाव गेवलां मेलनि बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लायो बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि मुस्रिमा सोरजिला वारि। हाबाफारियाव मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि मुस्रि रोमदोन बसुमतारी गाहाय आलासि महरै बाहागो लानानै थुलुंगाखां आरो जिउ राहा दानायनि सायाव माखासे फरायसाफोरनि सिगाङाव माखासे गोनां बेसेनगोसा बिबुंथि लाखियो। लोगोसे ओनसोलनि मेलेमजिबिफ्राबो बे मेलावनो बाहागो लायो। सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो गंथाम हायार सेकेन्डारि आरो गंनै कलेज जों मोनसे फरायसालि फरायसालिखौ मोनसे लानाय जादों। दा बे हाबाफारिनि गेजेरजों मोनसे टपिकबो लाफानाय जादों जिउ राहा दानाय आरो मोनसे मटिभेसन प्रग्राम। दा बे हाबाफारिनि गेजेराव आं बेखौनो खावलायनो नागिरदों जोंनि जि फरायसा दङ जायफोरा हायार सेकेन्डारि कलेज फरायगासिनो दङ दा बिथांमोना जि समाव गावनि जिउ राहा दानानै लानांगौ बे समखौ ओरैनो हगार हरनाङा आरो बे समखौ ओरैनो हगार हरनाय माने गावनि जिउखौ स्पइल खालामना लानाय। दा जोङो गोबां समाव नुनो मोनदों जोंनि फरायसाफोरा जि समाव जिउ राहा दानांगौ बे समाव गुबुन खामानि मावनाय जाय खामानिफ्रा जिउखौ धंससो खालामदों। दा ओंखायनो आङो खावलायनो नागिरदों जोंनि फरायसाफोरखौ नोंथांमोना गावनि जिउ राहाखौ अराय सिगाङाव दोननानै जिउ राहा दानायखौ अराय सिगाङाव दोननानै खामानिखौ मावनो नाजा। नङाबा दिनैनि बुहुमा नोंखौ ओरैनो गालांनाय नङा। दिनैनि बुहुमाव बयबो खारगासिनो दङ जों बयबो मिथिगौ। बे खारनायाव नोंबो खारफानांगोन आंबो खारफानांगोन नङाबा बे खारनायनि भिराव जोङो गुबुनजों गाफ्लेलांजागोन। बे हिसाबै नोंथां सावरायनाया दासिम दा बे बेलायाव बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल दा बिनि थाखाय गभर्नमेन्टजों सावरायनायाथ' जागासिनो दङ आसाम गभर्नमेन्टजों। दा बेयाव मेइन खामानिया जोंना भिलेज नटिफिकेसन थाबाय आरो कनस्टिटुएन्सि बानायनांगौ आरो इलेक्सन बानायनांगौ। दा बे बेलायाव जोङो सावरायलायनानै बेयो मथा मथि फाइनाल पर्यायाव फैनानै दङ। दा खिन्थु मोननैसो फिसा प्रब्लेम दङ जायनि थाखाय नैबे खामानिफोरखौ फाइनाल महर होनो हायाखै बा आवगायथारनो हायाखै। दा बिनि थाखाय जोंनि सावरायलायनाया सोलिगासिनो दङ। दाख्लैबो राभा आसमनि जि काउन्सिल दङ बा आरसु दङ बिथांमोनजों एसे सावरायनाय जादों। बिथांमोनजोंबो एसे प्रब्लेम दंलायलायो। दा मेजर बेबायदि जेबो प्रब्लेम गैसोला। दा जोङो बावैसोनि गेजेरावनो नैबे भिलेज नटिफिकेसन आरो कनस्टिटुएन्सि बानायनांगौ इलेक्सन खालामनांगौ बिनि खामानिखौ मावफुंनो हागोन होननानै जों मिजिंथिनो हायो। बे बिथाङा थार बाथ्राखौनो बुंदों। दा बेयावथ' मोननै मोनथाम बाथ्रा हाबनानै थाबाय एसे बिटिआर एग्रिमेन्टआव जि दङ बिटिआरखौ एक्सटेनसन खालामनांगौ बाउन्डारि अल्टारेसननि खामानि दङ बेबो थाबाय बेबो फाइनाल महर मोनाखै। बिनि थाखायबाबो नोङो गामियाव गामि नटिफिकेसना एसेब्लाबो माने उन सिगां जाखागोन। दा ओंखायनो नैबे बिथाङा जि बाथ्राखौ बुंदों राइटखौ बुंदों बेयो खोलोब जागोन। खोब गाजा गोमजायै मोजाङैनो जानानै थांबाय। मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि मानगोनां रोमदोन बसुमतारी सारजों लोगोसे बाक्सा जिल्लानि लोगो गाहाय नेहाथारि अनसुमा नार्जारी बिथांमोना हांख्रायनाय लेखायै बाहागो लाफैनानै दिनै खोब मोजां मेहेरगोनां खालामफैदों। बिथांमोननो होनो नागिरनाय जों मोजां मोनसे मेसेज होनायनि गुबै जाहोना बेनो जे जोङो फरायबाय थानाय समाव बा कलेज लेभेलाव फरायनाय समनिफ्रायनो जों गावनि केरियारखौ दानांगौ। ओंखायनो जोंनि बे
ससियेल प्लेसमेन्ट बेनि गेजेरजों जों मोजां मोनसे टपिक लानानै जों बेवहाय मोनसे सावराय मेल जों लादों बेनो जाहैबाय मटिभेशन एन्ड केरियार काउन्सिलिं जोङो कलेज लेभेलनिफ्रायनो जों जोंनि केरियारखौ माबायदि दानांगौ बेनि सायावहाय जों स्पेसियेलि माने मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय लोगो गाहाय लोगो आफाद मानगोनां रोमदोन बसुमतारी बिथांखौ जों मोननो हादों आरो नै दिनैनि बे बुब्लियाव आं बुंगोन बेखौनो थोंजोङै जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्ला बा जोंनि कलेज फरायफुबाय थानाय फरायसा फरायसुलिफोरनि जा मोनसे थासारि बेयो खोब मोजां नङा मानो होनोब्ला जोङो गोबाङानो दिनै उदांखौ बांसिन हास्थायो उदाङै बेरायनाय उदाङै थानो लुबैनाय माखासे उदां माने रंजानाय बेखौ बांसिन लुबैयो बेयो बारानिफ्राय बारा जालांगासिनो दङ जोङो फुजा होननानै फुजा सिजोन सोलिबाय दं फुजायाव जोङो उदाङै रंजाहैनाय मानाय बेरायग्लांहैनाय गोसोबायदि बेफोरबायदि जुदि थांबाय थायोब्ला जोंनि समाजनि खहा जागोन जोंनि हारिनि खहा जागोन जोंनि न'खरनि खहा जागोन गावनि आरो लोगोसे गावनि सोलोंथाइनि खहा जागोन आरो गावनि केरियार दानाय बा इयुनाव गाव सासे सुबुं सम्पद जाहैनो हानाय बेफोर गासैबो खहा जालांजोबगोन जाहैनो हानाय नङा सासे सुबुं सम्पद हिसाबैबो बा सासे मोजां सासे गुड क्वालिटि गोनां सासे फरायसा बेबो जाहैनो हानाय नङा आरो गावखौनो गाव जिउ राहा दानायावबो फेलें जाहैगोन आरोखि ओंखायनो गासै फरायसा फरायसुलिफोरखौ आं खावलायो आरो गासै समाजनि दैदेनगिरिफोरखौबो आं खावलायो हानायमानि जोङो सेफ साइड जानांगोन आरो हानायमानि जों सेफ साइड सोलिनो नाजानांगोन आरोखि बेहाय मोनसे थोंजोङै जोङो गार्जेन हिसाबै जों बिमा बिफा जानाय हिसाबै जोंनि फरायसा फरायसुलिफोरखौ जों बर्डिङाव माबायदि थादों थायाखै जों बेखौ बर्डिङाव दोननो नाङा नैबे दा जिखिनि प्रेजेन्ट सिटुवेसन जिखिनि फुजा सोलिबाय दङ जोङो न'आव लेंहरनांगौ जयैनो जों बिमा बिफा खौसेयैनो थांनानै फुजाखौ नायनाय समाव नायनानै फैनांगौ आरामसे न' फारसे गिदिंलांफिननांगौ बेखिनियानो এটি বিশেষ বিজ্ঞাপন বাজাজ বাইক ক্ৰয় কৰিব বিচৰা ইচ্ছুক গ্ৰাহকসকলৰ বাবে এটা ভাল খবৰ কোকৰাঝাৰ চহৰত থকা ডাউহাৰু অটো এজেন্সিয়ে ফেষ্টিভেল লোন এণ্ড এক্সচেঞ্জ অফাৰ দি আছে গ্ৰাহকসকলে আগতীয়াকৈ কম পৰিমাণৰ টকা দি নিজৰ পছন্দৰ দুচকীয়া বাহন ক্ৰয় কৰিব পাৰিব বাজাজ কোম্পানীৰ সকলো ধৰণৰ মডেল পোৱা যাব পালসাৰ সিটি প্লাটিনা এভেঞ্জাৰ ডমিনাৰ আৰু নতুনকৈ লঞ্চ হোৱা বাজাজ মডেলৰ পালসাৰ N150 খনো পোৱা যাব ডাউহাৰু অটো এজেন্সিয়ে গ্ৰাহকসকলৰ বাবে RC ইন্স্যুৰেন্স আদিকে সাঙুৰি 9,999 নিম্নতম পৰিমাণৰ টকা দি দুচকীয়া বাহন ল'ব পাৰিব কোকৰাঝাৰ চহৰত থকা ডাউহাৰু অটো এজেন্সিৰ লগত শোৰুম কাৰিগাঁও ফেষ্টিভ আউটলেট আৰু দতমা ফেষ্টিভ আউটলেট আৰু ভটগাঁও ফেষ্টিভ আউটলেট ব্ৰাঞ্চ শ্বৰুমত আহি আপোনাৰ পছন্দৰ বাজাজ বাইক ল'ব পাৰিব ডাউহাৰু অটো এজেন্সি শ্বৰুমে ভাল অফাৰ গ্ৰাহকসকলৰ বাবে আনিছে তাৰে ভিতৰত 5 লিটাৰ পেট্ৰল ফ্ৰী দুটা হেলমেট ফ্ৰী এচিয়ৰ্ড গিফ্ট প্ৰদান কৰা হ'ব আৰু এক্সচেঞ্জ সুবিধাও এভেইলেবল আছে অধিক জানিবৰ বাবে 6000399187 আৰু 8822018193 ত যোগাযোগ কৰক